हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। अल बड' स्टडि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आसाम पुलिसनि एग्जामनि थाखाय जिके कुइसन एन्सार लानानै फैदों। नोंथांमोनहा गोसो गुदुङै नायलांदो। सोंनायाव दङ सरायघाटनि दावहाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? अपसन ए 1671, अपसन बि 1548, अपसन सि 1627, अपसन डि 1824। बेनि थार फिननायानो जाहैबाय अपसन ए 1671। नैथि सोंनायाव दङ उमानन्दआव मा मन्दिर दं? अपसन ए दुर्गा मन्दिर, अपसन बि काली मन्दिर, अपसन सि शिब मन्दिर, अपसन डि हनुमान मन्दिर। बेनि थार फिननायानो जाहैबाय अपसन सि शिब मन्दिर। बर'नि गिबिसिन नबेल बान्था मोनगिरिया सोर? अपसन ए सतिश चन्द्र बसुमतारी, अपसन बि रबिन्द्रनाथ ठाकुर, अपसन सि ज्यति प्रसाद आगरवाला। बेनि थार फिननायानो जाहैबाय अपसन बि रबिन्द्रनाथ ठाकुर। ब्रैथि सोंनायाव दं यान्डाबु गोरोबथाया माब्ला खालामनाय जादोंमोन? अपसन ए 1856, अपसन बि 1926, अपसन सि 1742, अपसन डि 1826। बेनि थार फिननायानो जाबाय अपसन डि 1826। बाथि सोंनायाव दं रामायणनि सुजुगिरिया सोर? अपसन ए गस्वामी तुलसीदास, अपसन बि वाल्मीकि, अपसन सि वेदव्यास, अपसन डि कृष्ण मोहन गगुली। बेनि थार फिननायानो जाहैबाय अपसन बि वाल्मीकि। दथि सोंनायाव दङ आसामाव माब्ला बांग्रि गिदिर जादोंमोन? अपसन ए 15 आगस्ट 1950, अपसन बि 25 जानुवारि 1850, अपसन सि 31 आगस्ट 2001, अपसन डि 16 मे 1948। बेनि थार फिननायानो जादों अपसन ए 15 आगस्ट 1950। स्निथि सोंनायाव दङ अरुणाचलनि राजथावनिया बबेयाव दङ? अपसन ए डिमापुर, अपसन बि गहपुर, अपसन सि ईटानगर, अपसन डि कहिमा। बेनि थार फिननायानो जादों अपसन सि ईटानगर। दाइनथि सोंनायाव दङ बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन हादरमाया बबे? अपसन ए चाइना, अपसन बि इउनाइटेड स्टेट्स, अपसन सि रासिया, अपसन डि कानाडा। बेनि थार फिननायानो जादों अपसन सि रासिया। गुथि सोंनायाव दङ हादरारि संमेथाइखौ सोर लिरदोंमोन? अपसन ए रबिन्द्रनाथ ठाकुर, अपसन बि ज्यति प्रसाद आगरवाला, अपसन सि इन्दिरा गस्वामी, अपसन डि शंकरदेवा।
बेनि थार फिननायानो जादों अपसन ए रबीन्द्रनाथ टेगर। जिथि सोंनायाव दङ आसामनि गोरोबथाखौ माब्ला खालामनाय जादोंमोन? अपसन ए 15 जुन 1885, अपसन बि 25 जानुवारि 1991, अपसन सि 15 आगष्ट 1985, अपसन डि 16 जुलाइ 2001। बेनि थार फिननायानो जादों अपसन सि 15 आगष्ट 1985। बरदलै ट्रफिया माजों सोमोन्दो गोनां? अपसन ए फुटबल, अपसन बि काबाडि, अपसन सि भलिबल, अपसन डि क्रिकेट। बेनि थार फिननायानो जादों अपसन ए फुटबल। जिनै सोंनाया जादों आसामाव गासै बेसेबां लक सभानि मासि दं? अपसन ए 21, अपसन बि 15, अपसन सि 14, अपसन डि 17। बेनि थार फिननायानो जादों अपसन सि। आसामनि गिबि राजाया सोरमोन? अपसन ए प्रताप सिंह, अपसन बि सुकापा, अपसन सि सुहुंमुं, अपसन डि रुद्र सिंह। बेनि थार फिननायानो जादों अपसन बि सुकापा। जिब्रै सोंनाया जादों पानिपातनि नैथि दावहाया बबे मायथाइयाव जादोंमोन? अपसन ए 1557, अपसन बि 1857, अपसन सि 1556, अपसन डि 1558। बेनि थार फिननायानो जादों अपसन सि 1556। नामगसाखौ सोर लिरदोंमोन? अपसन ए शंकरदेव, अपसन बि माधवदेव, अपसन सि राम सरस्वती, अपसन डि माधवदेव कांडाली। बेनि थार फिननायानो जादों अपसन बि माधवदेव। जिद' नम्बरनि सोंनाय आपार आसामाव सोर सिगां साहानि आबाद खालामदोंमोन? अपसन ए थारुन राम फुकन, अपसन बि पियाली फुकन, अपसन सि मणिराम देवान, अपसन डि देबनाथ। बेनि थार फिननायानो जाबाय अपसन सि मणिराम देवान। जिस्नि नम्बरनि सोंनाय आसामाव गासै मोनबेसे जिल्ला दं?
अप्शन ए 34, अप्शन बी 36, अप्शन सी 15, अप्शन डी 31। बेनि थार फिननायानो जादों अप्शन बी 36। 18 नाम्बारनि सोंनाय, आहम राजानि जोबथा राजथावनिया मामोन? अप्शन ए जरहाट, अप्शन बी सराइदेव, अप्शन सी डिब्रुगढ़, अप्शन डी शिबसागर। बेनि थार फिननायानो जादों अप्शन ए जरहाट। बोसोरनि गोलावसिन साना बबे? अप्शन ए 20 जुलाइ, अप्शन बी 21 जुन, अप्शन सी 26 आगस्ट, अप्शन डी 18 फेब्रुआरि। बेनि थार फिननायानो जादों अप्शन बी 21 जुन। एसामिस फिल्मनि सिगांसिन फिमेल मिउजिक डाइरेक्टरआ सोर? अप्शन ए मनीषा हाजरिका, अप्शन बी सुस्मिता सेन, अप्शन सी रानी मुखार्जी, अप्शन डी नेहा कक्कर। बेनि थार फिननायानो जादों अप्शन ए मनीषा हाजरिका। एसेनोसै लोगोफोर दिनै फिर खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।